मागोनि फिथा सौनो नागिरदों। माइरं मोजाङै सुनानै आङो सोमना दोनदोंमोन आरो फुङाव फुंनि 6टायाव। दा खैथा जाखोथाय 3थासो जाबाय। बोखांसिगोन आरो सुखांनानै आराम दालायाव एसे लामस्रोना दोननोसै। ओमफ्राय दा मोनानायजों 5थासो जानायजों सुनायजों देसिगोन आरो नै गथ'आबो एकदम माने माइरं सुनायखौ नायनो नागिरबाय दं आरो। सोमखांना दोनसै माइरं सोमना दोननायखौ आं बोखांनोसै। फुङावनो सोमना दोनदोंमोन आरो फुंनि 6टायावनो सोमना दोनदों। दा 4थासो जाबाय नामा सोमनानै दा बोखांनोसै आरो। सिबिंखौ एवनानै बिदि देना लाबाय आरो सिगां संख्रि एसे होदों। दा गुरजों लगायसिगोन आरो। फिथा देबाय दं। फिथा हायो होनहरदों मागो फिथा देदों। फिथा रागा जोंदों भिडिअ बानायनायनि हौवाया आंखौ नै देनायलाय फाखा दासो देदो मालाय औ देनो रोंलाय नङा। दिनै मागोनि फिथा देबाय आरो जोङो माइब्रा। ओइ किसानि पार्टिक जागासिनो। सिबिङालाय सिबिंसो बियो सिबिं देनायखौ गायहेनाव फिनो थांसिगोन समबारनाव सिला गेजेरावनो देबाय दं आरो। राभानि हिन्जाव राबायलि भिडिअ बानायग्राया नै गथ' फिसायाव उन्दुना दं नालाय आङो देयाखै। मादैमोना देबाय दं आरो। आखाइ सोलायब्रा सानैबो होनबानो हाया इसोर सोलायनो आंना आखाइ फारसेजोंलाय बेसे देनो होनबा गाबोन समफोरा बायगोन निजेनो उनगोन आराम आंलै बिसानो जा थांनाय मारै लानो खोन्दों बेखौथ' सेलायबाय जा फिसा होनानै मेसिनाव मालाय मेसिन दंखायोमोन। जोंनियाव फिसायावबो मोनजागोन ने बिसिनाबो गिदिर आइडिया गाज्रि जानानै दं। दे होदो रायलायनायावनो नै बावलांबाय। नै देग्राया जोंहानिया गमानो गैया। देग्राया गमानो गैया। नै जोंहानि फिथा देग्राया मेन। सुनाय मानसिया जुलि जाबि हिसाबै मोजां जायगाया जाथार मोजांथार। मेथाइयानो दंखायोमोन दा जनायाव जुलि जाहैबाय खालायसो मेथाइया मानोब्ला क'क्राझाराव दानिया फिथाखौ एवनोसै। फार्स्टनिया दहाय सालिनाया जायाखैमोन बेनिफ्रायनो जायाखै। नै खावसे दोनबाय नै एसे सालिबावबाय माने फिथानिया बिराद मिहि जानांगौ। मिहि जायाबाथाय जाया। आंना फार्स्टआव फिथायानो जायाखैमोन। फिथा जायो आरो आं खिन्थागासिनो दङ। अबाव दोनदों आङो मोनाबायबो रावबो गैला नेग्रा हारसिंनो सावगासिनो बखि
फिथा गोबा जाखायो नालाय बेयो मोननो मा बाखिनि देमलायबावदोसो masuk tak sama dengan seperti ini kita yang mana sebenarnya sama saja lalu sama jangan ini boleh dia sampai kurang juga ya oh ya hasil itu anak punya anak kita masih kini aku sudah mau mulan siapa Boria जाबाय दासो दहाय फार्स्टआवथ' आं गिबायसोमोन आरो फिथा जागोन जाला होननानै आथा गैयाना मा गैया होनना माने मेन खोथाया बेनो जाबाय सालिनाया जायाखै आंनि साबसक्राइबार लोगो नोंथांमोन आरो आंनि साबसक्राइबार आरो भिडिअ नायगिरि नोंथांमोन आंनि मागोनि फिथाया बेनो आरो थावनि फिथा एसे सावगोन आङो दा दसे उनाव दा एन्थाब सावबाय दं नोंथांमोनाबो मागोआवथ' बर'फ्रा फिथा जाखायो नालाय नोंथांमोनाबो मा फिथा सावदों एसे मिथिनो लुबैदोंमोन आरो जाय मा फिथा जादों खिन्थाहरबानो जाबाय मेन आंनियाथ' दा जनाय नालाय सिमेन्ट सापरिनि सानैसो दङ बेखौ आङो एदाव हरनो नागिरदों नोंसोरो मा फिथा जादों नामखौ बुंदोंला आङो बयबो मिथिगोन नालाय सोरखौ एदाव हरदों थांखिना बुंबाय आरो नोंसोरो मा फिथा सावदों आङो नोंसोर फिथाखौ नायनि आंनि फिथाजों सुना नायनि नोंसोरनिया माबायदि गोलाव ना आंनि वाट्सएपआ दंखायो नालाय नोंसोरनाव वाट्सएपआव हरदो आंनि फिथाया नै जानोबा फैबानो जाबाय ट्रेनाव गाखोनानै ट्रेनावथ' भारा नाङा दा सिमेन्ट सापरनिफ्राय जोंनिसिम फैनो
सावखांबाय एन्थाबखौ फिथाखौ सावलाङो आरामसे सिनायसै मालाय मागोनि उनाव फिथा सावखांबाय आरोना इखौ आं हारसिंनो सावलायनानै गेलेबाय दोनथ'नोसै सावै सावै उन्दुनो ओंखारबाय माथोआबो ओंखारलायलांला सावखांबाय गुड नाइट बिराद गोलाव गोलाव सावदां मानो होनबा मोनाबायना फिसा फिसा सावबाय थानो हाला